दखान होनानै जेनेबा नों गोसो माबायदि मोनो दखान होनानै गोसो गोसोखौ आङो दखाननि जानो बादो गोसोखौ गोजोननाय मोनदों दखाननि जानानै दसे दखाननि एक्सपिरियेन्स हेलौ लोगोफोर नै गोदान दखनानि कालेक्सन फैदों हेलौ लोगोफोर दखना गलायाव एमटि नार्जारिनि सालबारि नुकुल मार्केटआव दखना गोदान लाबोदों बिथाङानो दा ब्लग खालामगासिनो फालिया बेलेग कालार दखना बेलेग कालार थाब थाब लांफै नङाबा मोनगानो ओमफ्राय इथिंजाय दङ माइदि दै माइदिखौबो आंनि साखाथिनिफ्राय लोगो फार्स्टआवनो बेखौ सोर अर्डार खालामदोंमोन सोर माने नांगौ बिदि कालार होनदोंमोन थाबै एभेलेबल जाबाय लांफैदो मा कालार होनो बेखौ सिलभार कालार सिलभार ग्रे माथानि जायो माथानि Kan kamu dukung apa? Ya, बिदिनो आंना सासे मानसिया खालि मोनफैबाय इबो कन्टेक्ट खालामनानै लांफैनानै जाबाय स्टेला नाम्बारनिफ्राय दङ आयै नै आगरा जि बेरखादो फैदो दखना गोदान कालेक्सन फैदों नै दिनैसो लाबोदों क'क्राझारनिफ्राय बेखौनो दा आनबक्सिं खालामगासिनो ओमफ्राय नै इबो एकदम सिम्पोल देखायगासिनो सोरनो नांगौ अर्डार खालामबानो जाबाय ओमफ्राय नै इखौबो ओरैबायदि फसायदों इखौबो आगरा जा बेरखादो नै ब्लाउस गुफुरजों गानदो आरो इखौ आरो लास्ट पिस गोमो येल्ल' जोंनि बर'नि नेक्स्ट सोरनो नांगौ थाब थाबैनो अर्डार खालामदों हेल' लोगोफोर दखना गलायाव दिनैसो कालेक्सन फैदों गोदानै साफा खामानि आगरा साफा इहे आगरखौ आं गानोबा थाब लांफै मामा थाब लांफै नङाबा मोनबायो बेखिनियानोसै लोगोफोर ओमफ्राय जाय फसायदों अनलाइनावबो जुदि लानो हायो अल इन्डिया जेरावबो मोनहैगोन नोंथांमोना सिन्थाखौनो खालामनाङा स्क्रिनाव नाम्बार होनानै दोनखादों बेनोसै होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेना थादो दिनैखौ बेखिनियाव दोनथ'सै गोजोन्थों टें टें साजायगासिनो दखनाखौ दा बेसे लादों बेखिनि प्राइस लिस्ट नायबाय दं दामफोरखौ दा गोदान नालाय मिथिथ'वाखै नै बिथाङा जाबाय दखाननि अनार नै गमस्ता नै बिथाङा अनार नै बिथाङा गमस्ता ना गमस्तानि मोखां खेबसे नायनि एसिस्टेन्ट नै एसिस्टेन्ट नै बिथाङा अनार हा एसिस्टेन्ट He's the Malik, I am Owner. the assistant. जों मालिक जों एसिस्टेन्ट सोंनिसो रायज्लायदों दे दा आङो बिनानाव एमटिनाव सोंनो नागिरदों दखान होजेननायनिफ्राय दिनैसिम सानबेसे जाखो आरो माबायदि एक्सपिरियेन्स मोनदों दखान होनानै गोसोआव माबायदि मोनदों बेखौनो आं सोंलु खालामो गिबियावनो आदानि भिउवार्स नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय जासिहरनाय थाबाय दा आदाया जेखिनि सोंथि आंनियाव सोंदों बेनि फिनखौ आङो हायाबाबो हानायखिनिखौ सेस्था खालामसै होनो दा आदाया होनदों माबायदि एक्सपिरियेन्स लाखो आरो सानबेसे जाखो बे मोननैनि सोंथिखौ आं होनोसै मोनसेयानो जाहैबाय दिनैयो सप्ता खननै सानसे जाबाय बिस्थिबार बै बिस्थिबारावमोन नै थांनाय बिस्थिबार नै मैया बिस्थिबार थांबाय ओमफ्राय दिनै शुक्रबार बे सप्ता खननै सानसे जाबाय आरो ओमफ्राय आंनि एक्सपिरियेन्सआ बेनोखि गोबां रोखोमनि कास्टमार दङ ओरैबायदि कास्टमारबो दङ माने बिराद गावनि हार्ट टाचिं आरो बिराद गोजोननाय मोनो आरो जै नुखागोन लाना थांखागोन बिदि आरो ओरैबायदि कास्टमारबो दङ जेराव नायै लास्टआवहाय बर जानानै थांग्राबो दङ जोंबो बिदिनोमोन बिथांमोनखौ आं गाज्रि मोना मोजाङैनो बिथांमोनखौ बुंगोन बियो जाहैबाय नेचारखा माने गावसोरनो माने गोसोआव कास्ट जानानै थाङो खिन्थु
बेयो जोंनि नियमखा दखानिफोरनि बिदियानो बेखिनियानो दा ओमफ्राय नोंनि दखान होनानै जेनेबा गोसोखौ माबायदि मोनो दखान होनानै गोसोखौ आङो दखाननि होनजानो बादो दखाननि जायगायाव जोंथ' दखाननिखौनो गाज्रि खालामनानै जों दखाननि बिराद दंदों माने आं दखाननि होनजानो बादो मानो होनबा आं बारा गोबावैनो थाखाया बेलेगाव मेनेज खालामनो सानदों आङो आंनिखौथ' मिथिखायो खामानिया मा नङा होमबा आंनाथ' ओरैनो लोगोफोर होननायनि अनगायै आरो मा खामानि दंबावो आंनि फेभरेट आंनि माने मावग्रा खामानिया नङा होमबा ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोननोबो स्टेप बाय स्टेप लाइफखौ जों जेरै आपडेट खालामलांनांगौ बेखौ नोंथांमोनजों आं जेब्लायबो शेयार खालामखायो आं बेयावबो बांसिन थायो ओमफ्य दा आदायाव बांसिन ओमफ्राय दा बुंनो थाङोब्ला आङो गोसोखौ गोजोननाय मोन्दों दखानि जानानै दसे दखानिनि एक्सपिरियेन्स लाबाय लोगोफोर ओमफ्राय जेनेबा कास्टमारफोरा नोंनि दखानाव फैबाय ओमफ्राय नोंनाव जिथु कास्टमारफोरा दखाननि बे गासैबो आंनाव हरबाय नोंनि गोसोआव माबायदि मोनदों माबायदि साननाय फैगोन बेखौ एसे फोरमाय रावबो आंनि फरासो दखानिखौनो होनफेराखै जेनेबा नोंनि मोजां माथो होयो आब' दखाना बेनो होनो आब' सेल्फि मोनसे लानि होनो गोसो फैयो आब' दख'नाखौ नांगौमोन होनो ओमफ्राय डाइरेक्ट मालाय सोरबा सोरबा फैसायनानै लाना थांखायो हमना ला नोंहा ससियेल मिडियायाव दा रावबो मिथिया माने बांसिनानो मिथिगौ अब्लाबो खायसे मिथियैबो थायो बिथांमोना जुदि फैनानै दखानि आंना बै गांसे हर अब्ला नोंनि गोसोआव माबायदि साननाय फैगोन गोसोआ ओरै आसुर गावगासे गोसोआव फान्स थागोन आरो दखानि मोनबा सरि हा लोगोफोर दखानि होनजानो बानाय बिथाङाबो जोंना बिथाङाबो सासे दखानि बेखौ जायखिजायानो जादोंला लोगोफोर आं रावखौबो दखानिखौ इनसाल्ट खालामाखै दखानिया मोनसे जोंनि लाइफनि पार्ट अफ जब होनजागोन नामा बेनो जाबाय जोंनि थांना थानायनि मोनसे राहा जोंनि उदैखौ जोंनि दखानानो जोंनो सुफुंबाय दं बिदि आरो आरोना माने गतिके नोङो बुंनो थाङोब्ला बाजानो आवडेसलि खिन्थु मोनसे केटेगरिनिफ्राय डाइरेक्ट बेलेग केटेगरियाव बारस्लायनायाव माने एसे गावखौनो उसुबिदा मोनो आरोना खोनासंनायाव थेंक इउ उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन